उद्देश्यआ जाहैबाय गोजोन आरो खौसेथि आरो उनावहाय दावगालांनाय बेनि थाखायनो नैबे सानथामनि हाबाफारिखौ लानानै बट'फा नोगोर ग्रिन फिल्डआव जोङो थाग थियारि खालामगासिनो दं जाहाथे उननियाव जोंनि बर' समाजनि थांनानै थानाय गावजों गाव एना एनि जाहाथे दाजाथों बेखौ लानानै नैबे जोङो बाथौ ट्रेडिसनेल कालचार सेन्टारखौ लानानै जोङो नैबे आयजनखौ खालामनाय जादों। बेसेबांसो मानसिनि जोंनिया फिक्स थागोन 100 जन दौरि थागोन बे दौरिफ्रानो जोंनि बे गोजोन खौसेथिनि थाखाय बोर बिनानै होगोन बयनोबो बोर बिगोन लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय 600 जन आर'ज हानजा गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैगोन बिथांमोना बेहाय 4 थारिखआव सानसे आर'ज लागोन आरो 3 थारिख खालि जोङो नैबेहाय सिजौ गायसनगोन जिहेतु बे सिम्बलिक जोंनि बाथौ थानसालि बयबो गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो फैनानै बेहाय खुलुमफैनो हागोन बोर बिफिननो हागोन बेजों लोगोसे जोंनि नैबे पेन्डेलाव जोङो जोंनि बर'नि बाथौ गुदि जिथु धोरोम बे धोरोमनिनो मोनसे जोङो प्रेयार लादों आरो बिनि उनावहाय जोङो 5 थारिख खालि बे जायगायावनो जोंहा जिहेतु गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि बाथौनि जिथु नियम बे खेराइखौ जों नैबे पेन्डेल सिङावनो बानायगोन मानो होननानै बुङोब्ला जोङो दा बावहाय गुबुन गुबुन मानसिफ्राबो खेराइखौ नुफेराखैमोन ओंखायनो जोङो साननि बेलायावनो नैबे खेराइखौ खुंनानै देखायनाय जागोन। आलासि हिसाबै जोङो आसामनि मानगोनां गभर्नर सार बिथांखौबो जों लिंदों लोगोसे आसामनो मानगोनां मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बिसि रिंकि भुइया शर्मा आब'खौबो जों लिंहरदों बेजों लोगोसे जोंनि आसामनि मानगोनां मन्थ्रिफोरखौबो जों लेंहरजोब्बाय लोगोसे आरो जोंनि बे जितु बिटिआरनि मानगोनां प्रमद सार बिथांखौबो जों लेंहरबाय लोगोसे आरो आगोलनि दानि बिपिएफनि मुरब्बी हाग्रामा महिलारि बिथांखौबो लेंहरदों काम्प बरगयारि सारखौबो लेंदों जेसेबां एमसिएलए बिथांमोनखौ जों लेंजोबदों दा बिथांमोनहा फैगोन होननानै आसा होदों। रायजो हुआबा बे आर'ज गाबनाय आरो खेराइ फोरमायनायनि गुबै उद्देश्यआ मा आरो जेरै जों मिथिगौमोन गोदो गोदाय नोंथांमोनहा बेफोरबायदि खेराइ बा आर'जखौहाय सिखोनाजार हाग्रामायावसो खालामो दिनैहाय अपेन स्टेजावनो नोंथांमोनहा खालामनो थांखि लादों उद्देश्यखौ मा? उद्देश्यआ जाहैबाय जोङो जोंनि बर' हारियाव गोदो गोदाय बिदि राजुहुवा फिल्डआव जोङो खुनुदिन आर'ज खालामफेरनाय जायाखैमोन बेनो हयथ' गिबि जागोन जोङो गावनि बर' हारिनि थांनानै थानायनि थाखाय गामिनि थांनानै थानायनि थाखाय जोंहा गामि मोनफ्रोमबो खेराइ खुंनाय जायोमोन बे मोनाबिलि समाव खुंनाय जायो नाथाय बे मोनाबिलिफ्राव जोंनो नायनो हायामोन हयथ' मालाबा गोजां बोथोराव खुंफुंनायनि गुदि उद्देश्यआ मा सार? मोजाङानो सोंदों सोंथिया मोजां जादों आरो बिदिखायनो नोंथांमोननि बे चेनेलखौ आं धन्यबाद होग्रोयो। जोङो बर'आ गोदो गोदायनिफ्रायनो बाथौ धोरोमारि होननानै बयबो मिथिगौ खिन्थु मिथिब्लाबो बे धोरोमखौ बोरै फालियो रायजो राजा मिथियामोन दुनिया मिथियामोन। जोंनि बर' समाजाव बर'आल' हाग्रा बंग्रायाव नै गारजा होनाय नै हालमिन ना माबा होनोमोनलाय बेबादिखौल' होबाय थाबोदोंमोन आरोखि खिन्थु दा जोंनि धोरोमा बिदि नङा धोरोमा न'खराव थानांगौ गथ' गथायाबो बेखौ सोलोंनांगौ मा धर्म दुनियानो मिथिनांगौ खालि मोनसे धर्मआ मोनसे जाथिनिल' दायबद्ध जानानै सिबिनाय थायोबाथ' जानाय नङाथ' दा बिदिखायनो जोंनि न'खराव प्रत्येक बर'नि न'खराव बाथौ धर्म बर'नि न'खराव बाथौ बिदि दङ जों सिजौ बिफां गायो बान्दोबा बान्दोजों जोङो बाथौ दुमो 18 जराजों जोङो खुन्थिया गायो बाहाय जोङो फुं मोनाबिलि आर'ज गाबो माबा मोनसे निदाननि समाव बेखौ आरोग्य मोननो थाखाय जों इसोरनाव गाबो माबा मोनसे फोरबोआव जोङो जाहाथे दिनैनि फोरबोआ मोजाङै मोजां जानानै थाङो जोङो आर'ज गाबो बिदियैनो जोङो दुनियायाव जोंनि बाथौ धर्मखौ प्रसार खालामनो जनाय आफोर माने थानसालि गैया जोंनि क'क्राझाराव बागानसालि एरियायाव वार्ड नाम्बार 7आव क'क्राझाराव जोङो बिराद मोनसे मन्दिर जोंथ' मन्दिर होना बाथौसालि औ दा बे बाथौसालियाव फैनानै मानसिफ्रा गोमोयो जोङो बे धर्मखौ खोनादोंल'मोन माथो आसलथे गोथारथार गोदो गोदायनिथार ओंखायनो नोंथांमोनहा बेखौ गोदो गोदायनिखाय आरो गोथारखाय बयबो बेखौ दा गोबानानै लानायखाय मन्दिर जाबाय जोङो बयबो फैगोन आरो दुनियानो दा मिथिगासिनो दं जोङो माखौ सिबियो होनोबा गोदो गोदाय मानसिफ्रा होनोमोन है नोंसोर हाथारग्रासो है नोंसोर मोदायसो सिबियो ओरै होनो
खिन्थु जों मोदाय सिबियाथ' जोंना नुवाथारि जों नुनो मोना इसोर जायनाखि अख्राङाव थायो नों नायदावहरनाय अख्राङाव जों नुहुरो नामा सोर थायो ओंखायनो जोंनि इसोरखौ माने बाथौखौ दिहिदार होनदों सोरगोआव थानानै जोङो बियो बयखौबो नुहुरसारो आरो फातालाव नैबे फाताल दङ मोर्थ सोर दङ आइ लोक्षि दं गोदो गोदायनिफ्रायनो जों बे सानैनि बादै जों रावखौबो मिथियामोन बाथौआ जोंखौ खाङो बायो लोक्षिया जोंनो जाहोयो लोंहोयो बे मोननैखौल' जों सिबियोमोन नै दासो माने जाथिया उन्नति जानानै राखांनानै नै सरासतिनो नै बिश्वकर्मानो दुनियानि हिन्दुआ जेसेबां माखौ माबायो फुजियो जों बेखौबो फुजिफानानै दं बे जाखायो उन्नति जुगाव जोंनि रावखौबो दा सोलोंगासिनो दं जोंबो मालायनिखौ सोलोंगासिनो दं मालायनि धोरोमावबो जों थाङो बरन्स जोङो ईद सिन्थायनो जोङो फोथाराव जायोबा नायो नै सरासतिनो नै खालिनो नै हाबि जाबि फोरबो जादोंनो जों थांजोबो ना गतिके जोंनि बाथौ गोमालाय मानो मानसिफ्रा गोबाया जानो फैथों नै दिनै गाबोन जानो गोनां बा 3 थारिखआव जानो गोनां बे फोरबोआवथ' जोंनि क'क्राझारनिफ्राय अनेक मानसियानो फैगोन आं जाहाथे जोंनि बे बाथौ सिबिनायाव आरो खेराइनायाव जोंनि बा इसोरा जाहाथे बयखौबो निदान खैफोदनिफ्राय रैखाथि होयो आरो जोंनि हारिखौ जौगायाव थिखाङो आरो प्रकृतिनि जिब जिबि गासैखौबो मंगलै लाखियो बे उद्देশ্যआवनो जोंनि बे फोरबोखौ फालिदों होननानै आं खोनादों गोजोन्थों धन्यबाद